दाल बिराद हाग्रा साइज नुखायो सेटा लावबाय बुंराय गोरलै ओंखारलायदों मबाइलावसो फिसा नुदो फायलायबाय सिगारावनिया दाउआवनो फायलायबाय नि बिलाइ बागान बागान सेसा नायदो सेसा दंग' दंला फैजोबबाय जों नेवलाय नायदों नेवलाय बेफोराव एकदम दाउदै हरथाय आरो भुत थाग्रा जागासिनो भुत थाग्रा जाबाय एन्जरबा बाहासिबो मोना बाब दाल बिरा थाग्रा साइज नुखायो दाल बिरा मायाव हो हेडशट आवखा ओइ साहा बिरलाबाय मानो थाङो नामा एकदम जै नुबाय खारगु खालायो नेवलायानो जा सेसायानो जा दाउफोरखौसो सेसा बेदर होनबाथाय नै बिथाङा खानायखौल' बिथाङा बुंना आरो इखो लानजायखो जाबावो इयो लानजायखो जाबावो आलुखौ बुरजा लांजोबदों आलुखौ मायाव एन्जर बा गलखाय ओइयाव बाहायदों आरो ना ओइ हो खाथियावनो गोरलै गोला आखाया एम गैया एकदम नोंथिं लानजायफोरनि गाबोन थांसै आरोना दिनै लानजाय जागोन रखम नुखादों लावबाय मोनबाय आरो ना ने मासे थख'नो होनो थेखन देयाखै र' नागारना नै मोनबाय सोर फोनांदो सोर मबाइलावसो फिसा नुदो मोथाङाव देन्जार फुवासेसो खायो गेब्लेजोबबायलै एताबासि मोजां ओइ मा दों नामायाव हा बाहा गैया आरो थैबावरायबाय फैनो थिग मोनफैबाय आरो ना गासि दुब्लि ओइनो गासिया सिकारा बोरै जाखो दिनै हा हे गाइस जाबायना आरो ना जोंहा दहाय एन्जर मोननाया दा नै खावदो बेखौ जागोन आरो
खावनैसो दा माने साफा खालामबाय आरोना दा जोङो एकदम नै दैमायाव दोङो आरोना दैमायाव दा जों सेसा सालायनोसै इनि फान लाना फैदो फान इनिखौ खावना लानोसै जानोसै थांलायनोसै आरोना बेहा फान लाना फैदो सेसानि बे सेसा सेसानि मुलि नैबे सेसा नङा इयाव जों दा इयाव सेसा सानो जागायाव माने बोग्रि दोङो इखौ जानो थाखाय लाना फैदो आरो नैदोबो जागोन नोंथ' जुदि गाबोन सेसाखौ मल जागोन ओइ खावना लाना फैदो नैया खावनानै बेलेगनि सिखारि बानायनो दानिया खावनोसै आरोना नायलांबाय आरोना गाइस गाबोन फुङाव नुसिगोन आरोना सेसाखौ इखौ एगारना माथोलै आङो दा थांना दोनदालसो दांसै गुन्दाखौ सिखारि बानायनि सिखारि iya udah boleh ini beberapa sisa pandai sisa ya sikari banan lana pada hari ini jenis jenis apa ada ya kenapa baik nih kalau kau nanya kan nggak Gurai kerja yang kerja ini, gurai kerja yang kerja ini palu dah. Begitu sih memang salah ini. Guys, mana yang file ini dema mun biar na, cing dema. Ada sesapan ladar nani, sesapan. Dai yo sains ai bio yo sains arna nala mun hamar guys bot go buni no dinis blog go narna amazing day marna ni be jeng day ya nala mun guys ini sesa sana aja. Nih jaga saran yang nih jaga. Ya, jos sana ada dan yo. Mayo. Nih, agen kena kira nani kian nih. Iya. Gabon mall sana sih singnya ada. Banana lawer nani ke, ya udah nih sih. Dengan yo sani sharna ini beli so salah nah udah guys kapan nusikan arna sisa beri saya beri nangar na kapan phone gan ini ani cing kewe ani nule masa ulun pai pada deh dah बेबायदि गुल गुल आरोना masih kesabut tuh doबाय आरोना ओरै ग्लब हाबसिगोन आरोना नि बोसोरनो ओरै हाबबाथाय ओरै बुंना लाबाय गोरनायाव नांखाबाय ओंखारखाला आरो बोसोरनो जाखायो आरो गाबोन नुसिगोन होनबा बोरै नाङो दोना लाबाय नै इथिं दा निखौ बाय मोजां दोनांगौ आरोना निखौ नङाबाथाय बाब्रावबाथाय माने गुबुना खारजानो गिनांगौ आरो दिरुंफोरखौ ज' जानो गिनांगौ दा इखौ इयाव खाना लानानै इखौ गुल गुल गुलनो मेरायनांगौ माबा खालामनांसिगोन आरोना इखौ बै खायख्लं खुख्लं जानायखौ सिदा खालामनांसिगोन आरोना खामानि नङा मोजां हम itu udah nanggal no ini semua apa misi apa sih misi baru apa खाना लाबाय नियाव खाना लानानै मिलायसिगोन दा जोङो
मादि मिलायनाय लामदा लाबाय dia di मिलाय आरोना गुल गुलनो बेबायदि मिलायबा ओरै थांबाथाय ओरै बारगोन ना इयो खाथि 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 बारगोन आरो दा निया मोजां सिनायखौ मबाइलाव तार ना दैमायाव आरोना नालाय मोदा गाइस आरो नियाव दंबावो दोंथाम दंबावो इखो ओइथि सागोन आरोना जाबाय आरोना नै सानाया बेफोरबायदि सायो आरोना बेफोरबायदि सायो आरोना बेफोराव एकदम गेलेफायनाय गोजानियाव दा आरो दोंथामखौ आरो बै साइनि ओइथि साइनसै आरोना दैमा पार जानानै नालाय दा नैथिं दोंथाम दोङो लहरा हाथियारखौ लानांगोन हाथियारखौ हर' जानाय नङा बेरे फुंजानो फायलाबायनाय सेसा नायनो सेसा मैया सानायखो दैया गोजाना थद्र'जोबदो थांसै आरोना नांगोन ना नाङाखै दा मिथिला नायना लायग्रोनोसै गोजानजोब्बाय आखाइफोरा सेस जाजोब्बाय ने दोङोलाय गैया दिनै मासेबो गाइस लुगु एकदम जेरावबो नाङाखै ओइयाव मोननै दोङो इयाव नांदोबा नांदो नाङाखैबा गैला आरो दिनै लुगुसो जासिगोन आरो मोनजाला जों लोगोफोर मोनजाला मोनजानो गोब्राब आरो तेरिगा इमान फुङाव फैनानै मा जाखो मोनदो आरोना जोंनिया नैबे बिथाङानो बाहाय दुप्लिकेट जाबाय सोरबाफोर राखि गैया नामा रानस्रिलाय लोंथा दुगैना फैयाखै